खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो अननायखौ नोंथांमोननिसिम हरग्रोनाय जाबाय। जों दा भट होनो थांसिगोन दागारियाव भट होनो थांनोसै ओमफ्राय देखायलांनो नाजानोसै मानसिया बेसेबां जायो। ओरैबायदि मानसि जाखायो बा रायलायजाया बिराद खस्थ' होनांगौ जायो जों भटखौहाय। थांनोसै आं दिन्थिलांनो नाजानोसै नोंथांमोननो। टाइमा 10:30 जाबायमोन दे लोगोफोर, नै 10:30 11:00 जाब्लाबो मानसिया बेबायदि दङ। होनानै थांग्राफ्रा थांबायानो, नै दा होगासिनो दं बिसोरो। 11:00 जाबाय होनबाबो मानसियानो सेङाखै, नै खमाखै। आं रायजानो गिनानै बे खिनिखौल' खेबबाय आरो आं लोगोफोर जा खेबदों बेखौनो नायदो इमान खस्थ' होनांगौ जों भटखौ। नै लाइन थालायनांगौ।